खुलुमबाय बड'लेण्ड निउज 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। दारकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लाय 2021 मायथाइनि हारिमु मावबादाखौ दिनै 26 मार्चनिफ्राय जागायबाय। बे हारिमु मावबादाया 26 मार्च 2021 निफ्राय 8 एप्रिल 2021 खालारसिम जागोन। बे हारिमु मावबादाखौ बेखेवना होयो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि हारिमु नेहाथारि दैमालु बसुमतारिया। मख'नो गोनांदि बे हारिमु मावबादायाव खाम दामनाय, सेरजा हुनाय आरो सिफुं सुनाय हाबाफारि लादों। बे मावबादायाव फुलेन मोसाहारि, पवन स्वर्गियारि आरो प्रहलाद बर' बिथांमोना फोरोंथाय होनो थाखाय फोरोंगिरि महरै हांख्रायना लाबोजादों। मख'नो गोनांदि बे हारिमु मावबादाखौ दारकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख'आवनो बानजायदों। दिनै हारिमु मावबादा बेखेवनाय हाबाफारियाव दारकुसि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सानसुमा बर'आ बिबुंथि होयो। हारिमु मावबादा हाबाफारिखौ लानाय जादों। बेयाव स्पेसियेलि मोनथाम आयदाखौ लानाय जादों। खाम दामनाय, सेरजा हुनाय आरो सिफुं सुनाय। बे मोनथाम आयदाखौ लानाय जादों। समखौ नोजोर होनानै हाबाफारिखौ लानो साननाय जादों। हिसाबै जोंहा बुंनो थाङोबा 26 मार्चनिफ्राय 8 एप्रिलसिम जानायनि बागै बे हाबाफारियाव जोंनि दखरानि गोलैना थानाय साफ्रोमबो बिबानगिरिफोरखौ बा साफ्रोमबो गोसो गुदुं बिथांमोन बा जायफोर गोसो दङ बिथांमोनखौ बेयाव थानाय गासैबो लोगो नोंथांमोना बयबो खबर होलायनांगौ, बै समाव खावलायनांगौ जिहेतु जोंनि जागायनायसो। बे लेखायै गाबोननिफ्राय लेन्सयै जोंहा हाबाफारिया जागोन। बेनि थाखायनो मोनफ्रोमबो गामिया खबर होनांगौ। सोरबा खबर मोनाखैबो जानो हागौ। बयखौबो जों बरायो, वेलकाम खालामो। बेखिनियानो। नाथाय समाव जोंनि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि हारिमु नेहाथारि बिथाङा दङ। बिथाङा दिनैनि बे हारिमु मावबादा हाबाफारिखौ बेखेवनानै होगोन। बिथांखौ दिनैनि मावबादा हाबाफारिखौ बेखेवनानै होनो थाखाय आं दिनै खावलायनाय जाबाय। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड निउज 24। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।